जोंनि बे ओनसोलखौ थिक थाक खालामफैगोन होननानै डिआर नाब्ला सारखौ जों माखासे रायजो राजाफ्रा गामियाव थानाय जनसाधारन सुबुंफ्रा जोबोद हास्थायदों आरो आसा खालामदों आरो बिथाङा जाहाथे थाबैनो गयो बेखौनो आं दिनै इसोरनाव आरज गाबबाय। हेलो एवरीवन, वान्स अगेन वेलकाम बेक टू द चेनेल जेबि ब्लगाव नोंथांमोन बयखौबो बरायहरनाय थाबाय। लोगोसे आसा खालामदों इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजाङै मोजां दं। लोगोफोर, ससियेल मिडियायाव नुनानै दुखु मोननाय फैदों। ससियेल मिडियानि गेजेरजों मोनथिबाय जे दिनै सासे बर' सुबुंखौ आयेननि अनगायै बेखौ फिजिकेल टर्चार जोबोद गाज्रि रोखोमै बुनाय जादों। माखासे फरेस्टआव आयेन बिरुद्धियै हाबनानै माखासे जिब जुनार बा दंफांनि सायाव बिथांखौ इलिगेल लाबोदों। सैथोआ मा जों नेबावनांगोन। जे बिथांमोननि बुंनाय बादिब्ला, फरेस्ट डिपार्टमेन्टनि बुंनाय बादिब्ला, आरो बिथाङा गोबां मैदेर बायदिसिना शिकार खालामो होननानै बुंदों। दा बाथ्राया बेसेबां सैथो जोङो नेनांगोन। दा आयेन बिरुद्धियै हाबदोंब्ला आयेननि राहाखौथ' लानांगोन। थै गलायजासे बुनाया बबे आयेननि बाथ्रा? फरेस्ट डिपार्टमेन्टआ एथ'ग्राब दुगा जाथारबाय जे अल इन अल पावारखौ बिसोरनो होजोबथारबाय। मोनसे डिपार्टमेन्टल'नो जेने थेने खालामगासिनो दं। बेनिखायनो दा बाथ्राया जाहैबाय, खोन्थानाय बादिब्ला फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिफोरखौ सानैखौ दानदों। दाननायनि सोलायै बिथांखौ लागालाम दङलायबाय। दानबाय नालाय बुफिनबाय। बेखि मोनसे आयेन जादों। बिआर फेरेंगा सारनाबो साननाया मारै एथ' गुसेब जाखो? सान्थि सुक्तिनि बाथ्रा रायलायग्राया दिनै सानफा एफा बर'फ्रा मानो फिजिकेलि मेन्टेलि आयेननि गेजेरजोंबाबो नाख्रेबजागासिनो दङ। दैदेनगिरि खालामनायनि अर्थ'आनो बेनो जाहाथे रायजोआव समस्याफोरा सल्भ जानानै बा जोबस्रांनानै जाहाथे बयबो सान्थियै थानो मोनो। जेखि एक्सनानो जा, नोंहा डिपार्टमेन्टनि रुलजों बाइन्डेड खालामजानाय। बेखायनो माखासे आयेनखौ मानिनांगोन। दिनै नोंहा जे फरेस्ट डिपार्टमेन्टआ माखासे आयेन दङ साख्रि मावनाय, बे बुस्थुखौ आयेननि बेबस्थाखौसो लानांगौमोन। बुनांगौ एसे एनैखौ फिजिकेल टर्चार, खिन्थु नैबे बिथांखौ बुनाया बिराद अयनाय जादों। सारालाय माथो फेरेंगा सारालाय माथो लेक्साराव गिदिर गिदिर होयो। बोरै सान्थि सुक्तिनि नामाव असान्थि जाबाय थाखो बर' फिसाफ्रा? बेयाव रावखौबो पलिटिकेल एंगेलजों बुंनाय जायाखै। एसे मिडलमेन हिसाबै बुंदों। आरो जोङो रायजो राजाफोरा जास्टिसखौ नांगौ। नोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टजोंबो 100% थाथारनांगौ बे नङा। रैखा खालामनांगौ दे सम्पदखौ, नेचारेल सर्सेसफोरखौ। खिन्थु माखासे आयेननि गेजेरजों खामानिखौ मावनांगौ। बिदिद्राय बुनानै जिबनाव गसंथानो हायि बादि खालामनो मोना। आरो नैबे बुजाग्रायाबो जुदि आयेन बिरुद्धि जाथारदोंबा बिथांनिसिमबो जोङो दुखु मोननाय फोरमायो। खिन्थु आयेननि राहा लानानै बिथांनि सायाव जास्टिसखौ खालामनांगौमोन। दिनै बुख्रेबथारनाय, जेबो मावनानै जानो हायिफोरबादि, सिंस्रि सिफायखानांगौ होननायफोरबादि जोबोद अयनाय जादों। बयबो दुखु मोनो, दुखु मोनदों। गामियाव बयबो रायलाय सोलायदों जमा जमा। दिनै मा जालांनो हमदों? आं खेबले खेबले बुंखायो, गाइसमोन, सारमोन, रायजो राजाफोर, पलिटिकेल एंगेलाव आङो बे खोथाखौ बुङाखै। जास्ट मिडलमेन हिसाबै आङो बुंदों। बिथांमोनाबो हायोबा आयेननि गेजेरजों केस होफिननो हायो। खिन्थु बैसोरो पावाराव दं हिसाबै माखासे
बांद्राय जुदि उसुबिदा जायोबा धरनानि गेजेरजों मुभमेन्टनि गेजेरजों मेम'रेन्डाम होलायनायसिम थांनानैबाबो दबथायनायसिम नैबे समा खोन्थासिगोन बादि मोनबाय आङो। बांद्राय जुदि अयथासार कमेन्ट नुजाहांनायावनो जुदि बिसोर भिडिअखौ हास'बाय थानो नागिरोबा जे बबेबा मोनसे खोथाखौ दोनखुमा जाफेरबावो ससियेल मिडियानि जुगाव। बेखायनो गाइसमोन रायजो राजाफोर बि केयारफुल। जेखि जाया एबाराव बयबो ओंखारलायनानै आरो जायफ्रा ओंखारा बिथांमोनाबो माबा मोनसेनि गेजेरजों सहाय हरनानैब्लाबो राव फाव इन्सपिरेसननि गेजेरजों होनानैबाबो मदद होलायनानै जोंनि गेजेराव सुबिदाखौ लालायनो बा सान्तिखौ दालायाबा दिनै सोरनावबा फेरेंगा सारमोन गबिन्द सारमोननाव सोनारबाय थानानैबो जाला बादिसो मोनबाय आं। स' गाइसमोन बे हारिनि बिराद गिदिर सम सम जाबाय थानाय खैफोद समाव जोंनि बर'नि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सारखौहाय जों गोसोखाङो। लोगोसे डिआर नाब्ला सारखौबो जों गोसोखाङो। बिथांमोन थानायमोनब्ला होननायाव जों दराव बिथांमोनखौ गोसोखाङो आरो बेफोरबायदि माखासे दुखुनांथाव सिनारिफोरखौ नुयोब्ला बिथांमोनखौ गोसोखांनानै जोंनि मेगनाव मोदै गनो आरो। स' गाइसमोन बयहाबो जिउआव एखेलि थांना थालायनो लुगैयो। भगबाना बयखौबो समानै सोरजिदों, थांना थानायनि समानै अधिकार होदों, रावनोबो खम बारा होआखै। बेखायनो आं दिनैनि गेजेरजों बुंनो लुबैदों, आंबो आसा खालामबाय जोंनि बे ओनसोलखौ थिग थाक खालामफैगोन होननानै डिआर नाब्ला सारखौ जों माखासे रायजो राजाफ्रा गामियाव थानाय जनसाधारन सुबुंफ्रा जोबोद हास्थायदों आरो आसा खालामदों आरो बिथाङा जाहाथे थाबैनो गयो बेखौनो आं दिनै इसोरनाव आरज गाबबाय। लोगोसे बेजों दिनैनि भिडिअखौ फोजोबबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।